खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारत हादरनि नुसुंसे हादोराव पाकिस्तानाव मोनसे गिदिर गाग्लोबनाय जाथाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायाव गंथाम फाइटार जेट आरो गंसे ट्रेनिं होग्रा अख्रां जाहाजआ थेर-बेथेर जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्तान हादोरनि पान्जाब खोन्दोआव थानाय मियाबुली एयारबेसआव सा6 उदखारिफोरा गोबां गला बारुद लानानै जांख्लाजों वालखौ बारखोमाना सिङाव हाबलाङो आरो एयारबेसआव जेरै हायो एरै गुलि गावग्लुंनानै आरो ग्रेनेड खुबैनानै एयारबेसखौ गोबां खहा खालामनाय जों लोगोसे गंथाम फाइटार जेटजों लोगोसे गंसे ट्रेनिं होग्रा अख्रां जाहाजखौबो गोबां खहा खालामदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बे गाग्लोबनाय जाथायखौ तेहरिक-इ-जिहाद पाकिस्तान होननाय आफादा गाग्लोबदों होननानै गावनो खौरां बिजोङाव बिबानखौ रुजुना लायो। दा पाकिस्तान एयार फर्स बिफाननि गाहाया बुंनाय बादिब्ला सा6 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय। मख'नो गोनांदि बे जाथायाव रावबो पाकिस्ताननि आर्मिफोरखौ थैदों होननानै मिन्थिनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो सा12सो पाकिस्ताननि रौनियाफोरा जोखोम जादों होननानै मिन्थिनो हादों। हरखाबै गिलु-बालु बारहुंखा बारदोंमोन। आथिखालनि बोथोरखौ फोथायनो गोब्राब, माबे समाव मा जायो जेबो बुंस्लाबनो हाया। थिग बेबादिनो मैया फुंबिलिनि 6:30 हरखाबै गिख्रंथावै चिरां जिल्लानि बिजनी हालामनि सुबाइजार ओनसोलाव गोबां गोख्रैथियै बारहुंखा बारनानै थाङो। सुबाइजार ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गिख्रंथाव बारहुंखा बारलांनायाव सोरनिबा न'-बां, बिफां-लाइफां, दुब्लियाव माइ आबाद, बेसर आबाद बायदिफोरा जोबोर गाज्रियैनो खहा जादों आरो लोगोसे गामिनि लामाफोराव बिफांफ्रा बायनानै लामायाव गोग्लैसोना कारेन्ट तार जस'नाय बायदि खहा जादों होननानै फोरमायदों रायजोफोरा। आरोबाव नेपाल हादोराव गिख्रंथावना बांग्रिं मावलायबाय। थांनाय 3 नबेम्बर खालारखालि हरनि समाव गोख्रों बांग्रिं मावनाया नेपाल हादरनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिखांहोदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिनि बादिब्ला बे बांग्रिंआ हरनि 11:47 10 किल'मिटार गोथौ हा सिंनिफ्राय 6.4 मेगनिटिउडनि गोख्रैथियै मावखांदोंमोन। बे गिख्रंथावना बांग्रिंनि गाहाय मिरुआ नेपालनि राजथावनि काठमान्डुआव 500 किल'मिटार सोनाबाव थानाय जाजारक'ट जिल्लानि रामीदान्दा होननाय ओनसोलनिफ्राय सोमजिखांदोंमोन। बांग्रिं मावबाय थानाय जाथाया नेपालाव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनो आरो नेपाल हादोरा बांग्रिं जाफ्लेबाय थानाय जायगानि मादाव मुलुगनिनो 11थि फारिलाइयाव दं। मख'नो गोनांदि भारतनि राजथावनि दिल्लीनि माखासे जायगाफोरावबो उत्तर प्रदेश आरो बिहारावबो बे गिख्रंथावना बांग्रिंनि गोहोमा गोग्लैफैदों। बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों लोगोसे गासै सा 150 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो 1000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायदों। 1 नबेम्बरनिफ्राय जागायनानै मैया 4 नबेम्बर खालारसिम रायजोनि सिङाव थानाय सोरखारि फरायसालिफोराव मिड डे मिल एबा ओंखाम संग्रा आइजोफोरा रायजोनाङैनो गावसोरनि जेंनाखौ लानानै गोख्रों सोमावसारबोगासिनो दंमोन। नाथाय बे बेलायाव रायजो सोरखारा जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला समग्र शिक्षा अभियाननि मावख'नि दरखंआव धर्ना होनाय फरायसालियाव ओंखाम संग्रा आइजोफोरा धर्ना होफुबाय थानाय समावनो गोबां आइजोफोरा फिट जानानै गोग्लैदों। धर्ना होग्रा आइजोफोरा एबा ओंखाम संग्रा आइजोफोरा फिट जानानै गोग्लैदोंमोनब्लाबो नांगौथाय जिउआनो जोबलांथों अब्लाबो मोननांगौ मोनथायनि दाबिफोरखौ मावफुंनानै होआब्ला बेबादिनो गोख्रों सोमावसारबाय थागोन होननानै बुंदों। लोगोसे फिट जानानै गोग्लैनाय आइजोफोरखौ काजलगांव सिभिल हस्पिटालाव रोगाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोननि गुबै दाबिफोरानो जादों सेथियाव 1000 दानारि बेथनखौ बांहोनानै 10,000 खालामनानै होनांगौ। नैथियाव दानफ्रोमबो थि समाव बेथनफोरखौ होनो नांगौ। थामथियाव सोरखारि मावथि महरै गनायथिना लानो नांगौ। ब्रैथियाव 60 बोसोरनि उनाव रिटायार जाब्ला 3 लाख रां अनसुंथाइ होनाय आरो बाथियाव बोसोराव 10 दाननि सोलाय 12 दाननि बेथन होनाय। मख'नो गोनांदि साननैनि सिगां बिथांमोननि बेफोरबादि दाबिखौ गनायना लायाब्ला आसामखौ 1 दान बन्द खालामनायजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव 1,18,000 ओंखाम संग्रा आइजोफोरा बिजेपि सोरखारनो भट होला होननानै गोख्रों हुमखिबो होदोंमोन।
मैयायो रौतायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव 8 सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता भालुकमारिनि 15 नं माहारियारि राजा लामायाव गंसे गोसायै खारबाय थानाय गंसे मारुति भेना कन्ट्रल खोमानानै स्पिड ब्रेकाराव लासै खालामनाय ट्राक गारिनि उनथिंजाय सौग्रावहैयो आरो बे सौग्रावनायाव गासै 8 सुबुंफोरा जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ रौता मडेल देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होनाय जादोंमोनब्लाबो नाथाय 7 सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जानायलाय बिसोरखौ मोजांसिन फाहामथायनि थाखाय 108 एम्बुलेन्सनि दारै तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना गुवाहाटी फारसे थांबाय थानायावनो बे जाथाया जानो मोनदों। तामुलपुर जिल्लायाव सासे ड्राग्स फालांगि हमनो हादों। फोरमायनाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि बरकाटा एसडिपिअ मावखुलिनि साखाथियावनो सानैसो सुबुंफोरा ड्राग्सनि फालांगि खालामबाय थादोंमोन। बे समावनो तामुलपुर जिल्ला पुलिस मावखुलिनिफ्राय 100 मिटार गोजानाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुङा राइजोफोरजों हमजायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ तामुलपुर कुसुबारिनि गौतम राभा होननानै मिन्थिनो मोनदों। बिथांजों लोगोसे कुसुकाटानि रिदिप मदाहि होननाय सुबुङाबो बे फालांगियाव लोब्बा दं, नाथाय राइजोफोरा बिथांखौ हमनो नागिरनाय समावनो खारखोमानो हायो। दा बिथांखौ राइजोफोरा हमनानै तामुलपुर पुलिस बिफाननो गथायनानै होबाय। हमजानाय गौतम राभानिफ्राय 2 ड्राग्स कन्टेनारजों लोगोसे 2 इन्जेक्सनबो बोखांनो हादों। मैयासो नोंथांमोना उर्फी जावेदखौ मुम्बाइ पुलिस बिफाना गुसुं गुसुं खसाब गाननानै पाब्लिक जायगायाव बेरायथिंनायनि थाखाय हमदों होननानै खौरां मोननो हादोंमोन। नाथाय बे जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैबाय। मुम्बाइ पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला उर्फी जावेदखौ मुम्बाइ पुलिस बिफाना हमाखै एबा बेबादि गुसुं खसाब गानथिंनानै बेरायनायखौ हमनायनि जेबो आयेन गैया। उर्फी जावेदा गावखौ मुंदांखा खालामनोसो नंखायै पुलिसनि खसाबखौ बाहायनानै बेबायदि फावथिना खालामदों होननानै फोरमायो। बेखायनो मुम्बाइ पुलिस बिफाना पुलिसनि खसाबखौ बेबादि गाननानै गोरोन्थि खालामनायनि दायाव उर्फी जावेद आरो नंखाय पुलिस सुबुंफोरखौ धारा 171, 419, 500 आरो 34 आइपिसि नि दारै एफआइआर होनाय जाबाय। दा नंखाय पुलिस इन्सपेक्टरजों लोगोसे बिसोर बाहायनाय गारिखौबो हमनाय जाबाय होननानै मिन्थिनो मोनदों। थाबैनो उर्फी जावेदजों लोगोसे गुबुनफोरखौबो हमनाय जागोन होननानै मुम्बाइ पुलिस बिफाना फोरमायदों। मोनथिबावनाय बादिब्ला उर्फी जावेदा बे भिडिअखौ मोनसे फेशन ब्रेन्डखौ प्रमोट खालामनोसो बानायदोंमोन, नाथाय दा बे भिडिअआनो बिथांखौ गमामायैनो खैफोदाव खोख्लैबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे फोसावनाय। नोंथांमोना फैगौ एडिआरइ 2.0 नि दारै आसाम पुलिस आरो एसएससि जिडि कनस्टेबलनि 80,000 मासि फैनो गोनांजों लोगोसे आसामनि फैनो गोनां माखासे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड आनजादफोरनि थाखाय गोनां जानाय गोनांथार जिके, हिस्टरि, कारेन्ट एफायार्स, इंलिश, मेथ्स, रिजनिं आरो कडिं डिकडिंफोरनि सोंनाय आरो फिननायफोरखौ मोन्नो लुबैयोब्ला नोंथाङा जुदि फैगौ आनजादफोरखौ लिरगोन होननानै सानदोंब्ला नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय WhatsApp ग्रुपआव दिनैनो जइन जानानै लादो। मानोना दिनै मोनाबिलिनि 4 रिंगानिफ्रायनो सानफ्रोमबो 4 रिंगासोआव मोन 100 गोनांथार सोंनाय आरो फिननायनि PDF हरनाय जासिगोन। बेफोर PDFनि थाखाय जेबो मासुलनि गोनांथि गैया। नोंथांमोना फ्रियावनो बेफोर PDFखौ मोननो हागोन। नोंथांमोना बे ग्रुपआव जइन जानानै लाबानो जाबाय। नोंथांमोना गोसो दङब्लासो ग्रुपआव जइन खालामनानै ला। बे ग्रुपनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेयावनो थांनानै नोंथांमोना जइन जानो हागोन। दानिया फैलायदो गुबै रादाबाव। बावैसो सान सिगां हाग्रानिफ्राय दंफां दाननानै लाबोनायनि सायाव चिरां जिल्ला खुंथायनिफ्राय नायबिजिरफैदों। चिरां जिल्लानि उफ्रा बेंगिरि रिंखां मोसाहारिनि दैदेननायाव मोनसे हान्जाया मैयायो बेंटलनि सार्कल अफिसार प्रान्जल बरुवा, बिडिअ कुमुद नार्जारी आरो एसए प्रदीप कुमार भुयान बिथांमोना बावैसो सान सिगां जालांनाय रुनिकाटा थानानि आरो रेन्जनि सिङाव थानाय नारखेरदाराव अरन एनजिअ ओनसोलनि सुबुं आरो फरेस्ट सार्भिस एनजिअनि गेजेराव हाग्रानिफ्राय दंफां लाबोनायाव नारा नाथा जालायनायखौ लानानै नायबिजिरफैदों। एसए प्रदीप कुमार भुयान बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला गासैबो जाथाया नायबिजिरनायनि उनावसो सोराङाव फैगोन होननानै बुंदों। इउबिपिएल दोलोनि दैदेनगिरि अमिय कुमार नार्जारी बिथाङा मैया थांनाय सानसेनि सिगां बनसु आफादा इएम रन्जित बसुमतारीनि मुसुखा सावनाय जाथाय, बिपिएफ आरो कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिनि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला
बादिब्ला थांनाय 17 बोसोराव बिटिसिनि हाग्रा बिफाननि खाम्फा बरगयारि बिथाङा इएममोन। बिथाङा इएम जानाय समाव बिटिसिनि अरनबारिनि गोबां दंफांफोरखौ दानखोमानानै फानखोमा हरनायजों लोगोसे हाग्रा बंग्रा एवस्रांनानै आयेन बेरेखा आबाद मावदों। बेजों लोगोसे बिथां अमिय कुमार नार्जारिया बिपिएफ दोलोखौ सिखाव दोलो होननानै बुंदों। बेबादि सिखाव दोलोजों बनसु आफादा लोगो जायो आरो बनसु आफादनि दैदेनगिरिफोरा कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिनि बुंनाय बादिसो मावो होननानै गोख्रों अजद दैखाङो। बिथाङा बनसु आफादखौ माखासे बाथ्राजों बोसोन होयो दि बनसु आफादा बड'लेण्ड रायजो दाबिनायखौ बन्द' खालामनो नाङा आरो फरायसाजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि जेंनाखौबो लानानै धर्ना बायदि हाबाफारि लानो नांगौ होननानै बोसोन होयो। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला 17 बोसोर बिटिसिखौ बिपिएफ दोलोआ बरबाद खालामजोब्बाय। दा आथिखाल प्रमद बर'नि इउपिपिएल सोरखार फैनानैसो बिटिसिआ जौगानाय आरो सान्थिनि लामायाव फैबाय। नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां गनायजाथाव सम सफैब्लासो मोनथिनो हासिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।